दिनै बर'फोरनि थाखाय मोनसे गोदान आरो रंजाथाव सान मानोना थांनाय 20 बोसोर बर'फ्रा गावनि हा हुनि मोन्थाय राजखान्थिनि मोन्थाय जाति हिसाबै थांना थानायनि मोन्थायखौ नागिरनानै सोमावसारदोंमोन। जाय सोमावसारनायनि गेजेराव नङाबाबो 5,000 सुबुङा जिउ बावलांबाय आरो गोबाङानो जेलाव थानो गोनां जाबाय। दा बिनि फिथाइ हिसाबै दिनै भारत सरकार असम सरकारजों मोनसे सुक्ति खालामनानै दुलाराय बर' फरायसा आफाद NDFB मोनब्रै ग्रुप आरो लोगोसे UBPआ जे मोनसे सुक्ति खालामबाय। बे सुक्ति खालामनायनि गेजेरजों बर'फ्रा गावनि मोन्थायखौ मोननायनि मोनसे लामा गेवबाय आरो बिनि थाखाय जों जोबोद गोजोननाय मोनदों। आरो बियो थारैनो दुलाराय बर' जातिनि थाखायनो मोनसे गोजोनथाव रादाब। सुक्तिनि गेजेरजों जिखिनि मोन्थाय मोनदों बेखौ सरकारा जुदि इमप्लिमेन्ट खालामो मोजाङै, केन्द्र सरकारानो बुं बा आसाम सरकारानो बुं, जुदि मोजाङै इमप्लिमेन्ट खालामो बिनि गेजेरजों जाति जौगानायनि लोगोसे बर'लेण्ड ओनसोलाव थानाय गासै जाति जनगोष्ठीफोरखौ समान मोन्थाय होनानै जौगानायनि मोनसे राहा लामाखौ जों नुदों। आरो बेनिखायनो जों खावलायदों जे दिनै जि सुक्ति जादों बे सुक्तिखौ गोबां गुबुन हारिफ्रा प्रटेस्ट खालामदों, जे बिथांमोना बिरोधिता खालामदों। आरो बेनिखायनो आं दिनैनि बे बिबुंथिनि गेजेरजों बिथांमोनखौ प्रश्न खालामनोसो लुगैयो। दिनै जों आसामनि खौसेथिखौ लाखिनो थाखायनो आलादा रायजो दाबि खालामनायखौ दोनथ'नानै आसामखौ खौसे थाथों, आसामनि दुलाराय मानसि जाति उपजातिफोरनि गेजेराव मोनसे गोरोबलायनाय खौसेथि सान्थि थाथों होननानै जों सेपारेट स्टेट डिमान्डखौ दोनथ'नानैबाबो मोनसे सुक्ति खालामदों। आरो बेखौ दिनै गोबां जनगोष्ठीफ्रा गोजोनाखै। थारमाने बिथांमोना लुगैदों जे आसामखौ बोखावथारनांगौ। आरो जुदि बेखौनो लुगैयोबाथ' आसामाव अरायबो असान्ति जागोन। दिनै बर'फ्रा सान्ति नागिरदों, खिन्थु गुबुन हारिफ्रा दिनै जायफ्रा प्रटेस्ट खालामदों बिथांमोना बर'लेण्ड ओनसोलाव बा आसामाव सान्ति जानायखौ लुगैयाखै। आरो जों बेखौनो खावलायदों जे बर'लेण्ड ओनसोलाव थानाय गासै जाति जनगोष्ठीनि गोजोन थासारि लाबोनो थाखाय जों बुजायाव थानांगौ। बुजायाव थानानै बे सुक्तिनि गेजेरजों जि मोन्थाय मोनदों बे मोन्थायखौ मोजाङै इमप्लिमेन्ट खालामनायाव गासैबो बाहागो लानांगौ। आरो अब्लासो जों बर'जों लोगोसे गुबुनारि जेसेबां दं गासैबो समानै दावगानो हागोन। कारण जेराव गोजोन थासारि दं बेयावसो जौगानाय खामानिया स्पिडआव जायो। आरो जेराव दावराव दावसि जागोन बेयाव खुनु दिन जौगानाय खामानि जानाय नङा। जों जौगानायखौ लुगैदों, गोजोन थासारिखौ लुगैदों आरो बेखौनो दिनै सुक्ति खालामदों। आरो बेखौनो जों दुलाराय बर' हारिजों लोगोसे बर'फोरजों थाफानाय गुबुन जनगोष्ठीफ्राबो जाहाथे गोरोबनानै गनायनानै बजबना लायो बेखौसो खावलायदों। थेंक इउ।